दाबो गुलि दं बिलाइ बिलाइ दांनायसै दे दांनाय साया माथो गोरा रायजोफोर आन्दालनाव गुलि हाबजानाय दासिमबो दङ माब्रै जानाय नैबे आयं बोराइनिफ्राय खोनासंनानै लानो फै आयं नायनो गुलि नांनायखौ अबाव मानि गुलि नांनाय जिरायनाय बिजों हाबदों दाबो गुलि दं बिलाइ बिलाइ दांनायसै दे दांनाय साया माथो गोरा बेनो गुलिजों बख'नाङानो बख'नाङा होननानै गोदो धरनो मन्थ्रिया जेबो खालामोआखै ओरैनो दोनदों मा आन्दालनाव जानायमोन पेटिसि आन्दलन सोर मावनाय आर्मिफोर पुलिसफोर बिखाफ्राव नांबा मा जागौमोनलै बेजों हाबनानै बेजों गगनायानो थैबावाखै माबे जागोन आंसिहारानि फाख्रिगुरिनि महेश्वर फाख्रिगुरिनि आंसिहाराना माबा नाममोन बे अमरेन नाममोन ना मरेनबो दं अमरेनबो दं बेना मेगनबो गदों अमरेनना बिदिसो आन्दलन ओमफ्राय बेखौ खालाय गावनानै बेजों गनानै आखान्थिजों थल्ल' दङ होमबाबो थांनानै दं बे 72आव जेब्लानाखि इलेक्सन बयकट खालामो पिटिसिया बे जहाय इलेक्सन बयकटनि बिराद गिदिर आन्दलन जादों माबायाव बाथारबारियाव ज' जादोंमोन समर सरन दैदेननायाव 72आव बिराद गिदिर आन्दलन इलेक्सन बयकटनि उदैसल राय बिनायनि दा बे इलेक्सन बयकटनि आन्दलन थांदोंमोन नोंबो आरो बे समाव जों एसे उन्दैनिमोन एसे गोरा ओमफ्राय बेयावनो पुलिसफ्रा सिआरपिफ्रा गावदों गुलि गावलाबायदों जेरैबायनो बे पाब्लिकआ माबा गावसोरनि बै बामानिफ्रानो एदाव हरनायाव अन्थाइ फुरदों बेखौ जोंखौ खुबैदों होनना बिसोरनो अन्थाइ खुबैलायबावबाय होथारदो होनना होबाय नों गोलैनानै थायामोन नामा होनलाय बे समाव गोग्लैयाखै खारदों एसे खारना दं फाथो बारि रामश्री उनाव फाथो बिगोमा नागिरनानै होफैबाय फाग्ला दा नों बे फिसाजो न'खौ नेबाय थायो आरोखि दा नेनांगौ उफाय गैया नोंसिनि बिफा सरकारफ्रा माबाफोर खालामनोसो हरोबा अननानै अनजुलिनि बिफा आरोखि खालामनांगौ ना नाङा मोजां जागौ अखा बारा खोरबा सायो एसे बियो बोनो नागिरो बेजों हाया बे हाया बेजों हाया अखा होनो हाया बे बोनो नागिरो एसे गुदुं गादों गालनो नागिरो नायनांगोन सरकारा नोंसोरखौ दै दानायखौ थाबायनायसै सायो एखनबा मुलि जाबाय थानांगौ दा मुलि जानो फैसाफ्रानो गैलालाय लायगासिनो 70 गाहाम थाङो सानथाम गाहाम जाजायो दाबो बिराद गोराय दं नुवाखै दाबो आन्दलन खालाम हाबो बे गुलिखौहाय मा खालामनांगौ सार होनैदो हाग्रामा सारनाव बेखौनो होनैनांगौ र' नोंनि हस्पिटालाव बख'गोन ना बख'आ होननानै बख'जालालै 5 लाखसोनि बायोबा मानसिफ्रा खै बोसोरसो जाखो बे गुलिया बाब नों बे सानदोंना 72 गथना हाब गुलिखौ बख'नानै मिउजियामाव दोननांसिगोन औ थैयालै आन्दलन खालामग्रा नोंबो सासे आन्दलन खालामग्रा जाबाय आरोखि जाथियाव एखेबारे गोगोमनो उदायसल रायजो बिग्रा दे आयं थांसै जों